खारथारनाया न'निफ्राय थांथारनाय गोमानाया माब्लानिफ्राय? न'निफ्राय गोमाथारनाया सुक्रुबारनिफ्राय गोमादों। सुक्रुबारनिफ्राय जा थांदोंना गैया फैयाखै माने देवबाराव बिस्वरावहाय थांदोंमोन फैफिननो नागिरदोंमोन देवबाराव बेलासि सुक्रुबाराव थांनानै खावलायहरगोन नोंनि बिसिखौ फैफिननो थाखाय माने फिसा सानै दंहाय फैफिननांगौ बहाय दङ फैफिनदो फिसाफोर दं होननानै फिसाफ्रा गोदाव सोराव जाबाय ओंखाम संना जाहोनो लंपेन्ट सुनो सि गस्ला सुनो दा आंनि फिसाफोरखौ सोरजोंबा थांदों सन्देह खालामदों थांनायाथ' बेजों थांदों बेजों दंहैयो। नों सिगांनिफ्राय मिथिखायोमोन नामा? आं सिगांनिफ्राय मिथिखायो माने आं फन हरखायो। बादा होदोंना होआखैमोन? आं बादा होदोंमोन रायदोंमोन बबो मानियाखिसै गावनि मने थांबाय। मबाइल लायोना लायामोन? मबाइल दङ बेनाव सिगां आंनि बे मबाइल सिमखौ लायोमोन बेजों रायज्लायबाय थाखायोमोन बियो माने सानफ्रामबो बुलानो अयथिं मोनोमोन माने बे सेंग्रायाबो रायज्लायखायोमोन माने रायहरदोंमोन आङो बे माबाखौहाय माबायदि रायज्लायबाय थायो नोङो मानो बिदि मायो रायज्लायबाय थायो नोङो रायज्लायनो नाङा मानो नाङा होनना बुंखायोमोन बुजायखायोमोन न'आवबो गैया खोनासङाखै इयो। बेसेबांसो बैसोनि जागोन नोंनाबो? बिदिनो 30 बोसोर थांबाय 30 थांबाय बिदिनो अनुमान माने आङो माने फिसाफोर सानैखौ अननानै फैफिनला आंखौ होमबाबो लोमना हमनानै लानानै फैफिननो लाहागौ नोंथां। माने इसोरो जब्रा बिमायंआवहाय जब्रा नायनो होनना थाहैदोंमोन बिसोरबो खावलाय लिंहरबाय थाबाय फैथ'दो आंखौ जोथोन आथोन खालामनो होनना फैथ'दो होननानै बुंबाय। औ आंनि बिहामजोखौ बिमायंआ थारिखआवथ' आं मिथिलाय बावबाय आराय मास जाहैबाय ओमफ्राय ओजोंहाय जोथोन आथोन खालामनो होननानै लिंहरबाय नालाय दालाय थांदो होनबा बिहावबो थांदो होननानै बुंबाय। ओमफ्राय गोसो खुसिनो दोनलांखाबाय आरोखि गोसो खुसि बेटारि गारिखौ लानानैहाय गालानि बेटारि गारिखौ लानानै दोनलांबाय। ओमफ्राय आंबो होनखाबाय जे जाबाय मोजाङै मावहै खामानिखौ आरो रल नाम्बारखौ मालाबा दारायलायसै न'खराव दावराव जायो होननानै बुंखाबाय आङो। ओमफ्राय बि समावहाय गाला होनबाय मा दावराव जानोबा आं हले जोगदावनायसो बिदिखौ नोंनि फिसा सानै दङ बेखौ गजबना जानांगौ नों सासे बिमा जाबाय होननानै बिदिबो बुंलांखाबाय बियो। होमब्लाबो खोनासङासै हनै बिमायं थाहैनानैहाय आरो बे थांनानै लायबाय खेबथाम थांदों दानसोमाराव थाहैदोंमोनबाबो मा नामथाय प्रेमजिखा माला खारा ओरैनो न'निफ्राय ओजोंहाय प्रेमजिखाया ओजों थाहैनानैहाय बिमायखौ जोथोन आथोन खालामनो होनना थाहैबाय। ओमफ्राय उनावहाय बे हौवाया एकदम दिस्टार्ब खालामफैबाय माबानानै रायज्लायहरबाय आङो प्रेमजिखाखौ नांगौ फनावहाय बिदि होनबाय आंनिफ्राय बियो 6000 फैसा जाबाय बियो होननानै बुंबाय। ओमफ्राय बिदिनो बियो जालायहरबाय नों मानि थाखाय नोङो माबानांगौ आंनिसो हिनजाव बियो आंनि फिसा सानै दं आंनिसो हिनजाव बियो होनना बुंबाय बे जोंनि फिसालाया। बबेबा खामानि मावनो थाहैयोमोन नामा? थाहैनाया सिगांहायनो गुवाहाटियाव थांदोंमोन ओमफ्राय बे गुवाहाटि थांनाय समावनो दख'ना एरिफ्रावखौ दोनहैजोबखादोंबाबो न'आवहाय। ओमफ्राय बे समाव होनदों आंबो होनदों बिफाबो होनदों हाब बे दख'नाखौ मानो लाङा दोनहैनांगौ आं न' गैयाना मा गैया फिसायनि न' गैयाना मा गैया होननानै बुंदों आङो। ओमफ्राय फैफिनला होनदां माथो दख'नाखौलाय दोनहैखो है बिदिनो दोनहैथ'दां होननानै बुंबाय। दे बे जाबाय दोनथ'नो बे जाबाय। ओमफ्राय गोसो खुसि आलासि जाहैदों बिमायंआव ओमफ्राय आलासि जाहैनायावहाय बिमायंआ फैदो प्रेमजिखा आंखौ जोथोन आथोन खालामदो सिखांनो हाया नालाय बाबु सिखांनो हायिखाय आंखौ जोथोन आथोन खालामनोहाय फैदो आंखौ अनदो होनबाय। बिदि होननाय खावलायनानै लिंहरनायखाय बे होनबाय बिदिबालाय थाहैदो प्रेमजिखा खुनुरुखुम मास मोननैसो थाहैदो होननानै बुंबाय इयो गोसो खुसिनोखा। मबाइल लायोमोन नामा? बे समाव मबाइल दंखायो बाबु। ओमफ्राय बिदि गोसो खुसि थाबाय मास मोननै थाबाय बे फिसाया फन हरबाय आरोखि बेनाव फन हरबाय
हाब मालानिफ्रायथो गोसो थोलायदों बे आं जाखादे आंनि हिनजाव नोंलाय माथो गोसो थोखो फिसा सानै दङ फिसाय गैया होनना लादो इयो आंनि फिसाय गैया रावबो गैया आंनिया फिसाय गैया आंनि फिसा फिसौ गैया आंनिया होनना लाबाय नालाय बेथ' आराम जाबाय सिख्ला हांबाय ओमफ्राय बिदि होननानैहाय थायै थायै थानानै ओमफ्राय मानसिफ्राबो होनबाय इदि नोंनि हिनजावा खानायसोलै माथो दिनै नांगौ नोंलाय होननानै बुंबाय बे फिसालाखौहाय ओमफ्राय बियो इदि लाजिनानैहाय बेटारि गारि लानानै थांबाय इयो लायनो होननानैहाय लायनो थांबाय खेबनै थांबाय खेबथाम थांबाय फैया ओमफ्राय खेबसेनेला इयो फंनैसो बुबोबाय आरोखि मानो फैया होननानैहाय खबर लादोंना लायाखै दा मा खबर मोनदोंना मोनाखै दा बहा दंफैयो ए दाथ' खबरानो गैया नै जेरावबो मबाइल नाम्बारबो गैखाजाबाय नालाय गावनो सिखोना लायदों मबाइलाबो ओमफ्राय दा रावबो इनि नाम्बारखौ मोनखायाखै सोरजों थांफादों होननानै सन्देह खालामदों ओरैनो बे सन्देहआलाय बेजोंनो रायज्लायखायो नालाय बाबु बे मानिहाय उदालगुरि थिंजायनि होनदों आंखौ बे दाखाब दहायबो होनदों बे माबाया बे डाक्टार बासिनि डाक्टारा बिदि होनदों आंखौहाय नुखादोंलै सानैमोन सेंग्राफ्रा सानैमोन होनदों आं जोङो दिदिहाय बिहामजो खारबाय होननायखाय ए उदालगुरिनोहाय मानसिया होनदां औ आं नुखादों रायज्लायनाय नुखादों बैयाजों रायज्लायदोंथ' सोरो होननानै बुंदों ओमफ्राय साबेसेथोमोन होनदाङो हिनजाव सासे दंमोन ओमफ्राय सोर हौवाफ्रा सानैमोन होननानै बुंदों दा मा लुबैयो जेनेबा बिहामजोखौ फैफिनजानो लुबैयो फिसाफोर दं हनै गोदाव सोराव जायोना साबैसे दं फिसाफ्रा सानै नै हौवा सासे हिनजाव सासे बियो 9 बोसोर जाबाय 10 बोसोर इयो बाबु रानिया रानिया 10 बोसोर बे रानिया बाबा 5.5 बोसोरनो दा फैफिनजानो लुबैयो फिसाफोर मा खावलायहरगोन बेनोथ' बिदिनो खावलायनाय जाबाय फैफिनला हामगौ होननानैहाय नुसनोब्ला हमनानै दोननो औ ओमफ्राय जोबसा लोगो मोना हमनानै लाबोनो सेस्था खालामदो आरोखि बाबुफोर नोंनाव सोंखाबाय आंनावसो सोंदों आं माबा नैबे जाथाय जानायनि गामिनि उसुं खाथिनिनो मानसि ओमफ्राय बे आंबो बिहामजो जायो आरो सोमोन्दोआव ओमफ्राय गथ' सानै दङ बे गथ' सानैया स्कुलाव हाबो माने जानो लोंनो दिगदार लोमजानाय साजानाय नायनो मानो बे गथ' सानैखौ नायनो थाखाय अननानै जेरावखि थाया मानो फैफिनदो नोंनि फिसायाबो हास्थायफिनखादों आरो बे न'खराव नोंखौ बुवाखैबो सोआखैबो नोंखौ अननानै दाव खालामनानै जाहोदों लोंहोदों जेनिबो आंखाल गैयामोन मा साननानै मारै खारदों जों मिथिया थेवबाबो खारदोंब्लाबो नों अननानै न'खरखौ गोसोखांनानै फैफिनदो आरो